गिबियावनो जि सागिसन जानानै बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय नोंथांमोना। आसा खालामो दिनैनि भिडिअखौ मोजां मोनगोन, गासिबो लाइक साबस्क्राइब खालामगोन। दायो आङो मेरिट इउनिभार्सिटिनि मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों। मेरिट इउनिभार्सिटिनि नोंथांमोना नायलांबाय थादों। नै जोंहा दायो मेरिट इउनिभार्सिटिनि केक होनोसै। नै बिथांमोननि मेरिट इउनिभार्सिटि सोगोमसार बर' एनजिअ। बिउटिफुल केक, बिराद मोजां जादों केकआ। दायो नै जोंना बिथांमोना केक होनोसै, बिथांमोननि मेरिट इउनिभार्सिटि। बिथांमोना हानो थाखाय आखायाव लाबाय। बिथांमोना नै हाबाय केकखौ हाबाय बिथांमोना। दायो नै केक दौनाय, बिथांजोनो केक दौबाय। फुनलानाबो नै बिथांजोआबो बिथांनो दौबाय आरो नै दायो रियानो केक दौबाय। न'निनो जायो, फिसाजो सोमोन्दो जायो आरो बिदानि फिसाजो। नै दायो जेनिनो दौगोन आरो जेनिनो, बे गामिनिनो जेनिनो दौबाय दायो। बिराद गोजोननाय नांदों बिथांमोननि मेरिट इउनिभार्सिटियाव फैनानै। मिजिं थियो बिथांमोना गसाइनि अननायाव अराय सम मिनि खुसि बेबायदिनो रायजो मोनजालांबाय थागोन। नै दायो गामिनि सानैसो मानसिफोरखौ सनमान खालामदों, खुलुमदों। दायो नै गावनि जोनोमगिरि बिमाखौ खुलुमदों। गावनि जोनोमगिरि बिमाखौ खुलुमनानै बोर लादों, बोर होदों। दायो नै जोंहा बेखिनियानो गोलाव भिडिअ खालामाखिसै, नायदों। थेंक इउ फर वाचिं।